आयौ बिमा सयथिबो नै गोलोमफ्रुजोबलायबाय माथोलाय खुगारनांसै Holy moly guys hello everyone welcome back to my YouTube channel नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय दायो आं इंलिश मेकार जादों इंलिश मेकार Holy moly guys hello everyone welcome back to my YouTube channel नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय दायो आं इंलिश मेकार जादों इंलिश मेकार फेस आनबक्सिं खालामबाय दायो आङो नै फेस आनबक्सिं खालामबाय नै नोंथांमोन देखायगासिनो र' नारेंखौ ओमफ्राय ओमफ्राय मा मैगं सायदोंलाय मा मैगं इयो बुंनायबा दे बुंलाय मा हाया बे मैगंनि नामानो दाङा लोगोफोर ओंखायनो हाम्फेया दांनाङा होनदों आरोना बे मैगंनि नामा दाङा जायाखैब्रा आं दाङाब्रा इयो मैगङा नै सायखांबाय हाम्फेया दाङाजों माजों जागोन खिथादो नाजों मैयानि ना सान्दा बिगुर गैयि लाबोनाय दंदां माथो ना सान्दा नङा माथो मा होनोमोनलाय भकुवा ना भकुवा भकुवाबो दंथ' आरो ओमफ्राय आं दायो माबाहैनो नागिरदों आरोना दुब्लियाव एकदम दै लोमजोबबाय बेखौ माबाहैनांसिगोन आं एसे जावखांहैनांसिगोन अखायानो नागारनो रोंला होमबाबो जोंना हाम्फेया मा सावगासिनोथाय मा मावखो नोंलाय मोनामलायनाय अमा बिथै बायदि गथा गथा मा संदों ए पकरिसो माथो मोनजासिगोन माथो वाव हाम्फे बा गोसो होथारदों माथो मा मोननै पकरियालाय नै इयाव सामब्राम होनाय बे आंनि नैबे नोंनि नामा सामब्राम होयिया नों सामब्राम जायाना हाम्फे नोंनिसो आंनि नङा आयौ बिमा नै सावगासिनो बोरै मोननाया बोरो नै मोनबाय खावसे मोनसे टेस्टि नायनो र' गोथाव जादोंथ' बेवहाय मा लाल साहा गाइखेर साहा गैया दिनै माने है गाइखेर साहा मोनलोंनांगौब्रा हेदो ओमफ्राय होद बे बानलु बाथोन गोनांमोन अखायानो नागारनो रोंथारला एकदम नै हालागासिनो अखायानो बे जों गामि आरोना र' बैसिनाव थांना आबैमोनाव बे जोंहा आबैमोनानि न' बिसिनाव बिराद बरिया माबा नारें फिथाइ दङ थाइनैसो खाना लाना फैनां नारें फिथाइखौ थाइनै खायैनि र' फख्रियाबो आयौ दै लोमजोब्बाय नै आं ना सारग्राया बेयावनो ना सारबाय थायो आं मालाबा नै खनसाया बैसागु जाबायानो दसेनो वाव अ थांनो हा बक्स नै बिसिनाव बिराद बरिया आरोना माबाया लिसुआ बिराद बरिया बारदों औ नै खफ' फुल बैसागु सफैहांबायना खानाय सिख्लाफ्रा मोसानायाव खानाय फिथराव लायो बेखौ आसामिसफोरा बांसिन लायो आरोना बर'फ्रा बारा लाया गोसोम फुला मोनसे दङ ओमफ्राय बे गोमो लिसुआ बिराद बरिया बारबाय बिसिना नै फिथाइ मोनजाथारसिगोन बिराद बुरजा आबैमोनानि आरोना इयो न' बोराया बेयावनोमोन जाना आगोलाव ओमफ्राय र' नारेंखौ खानानै लायनां रावबो गैयानो खावनानै लायनो नारेंखौ आइट दैस्लुं जाजोब्बाय अखा हानानै नै आयै लिसुआ माला मोनजाबावगोनलै बेखौलाय नै थाइजौफोराबो फिथाइ थाइजोब्बाय माथो थाइजौ या
थाइजौआ माला मोनजाबावगोन खान्थालबो दं माथो खान्थालालाय थाइबेसे थाइखो याव वाव थाइदोंथ' खान्थालाबो ओंख्रि जानो लांफैनांगोन र' सालाखौ बेदरजों अमा बेदरजों जानांगोन ए नै नारेंआ नारें खागजि वाव नै नारें खागजि नै इथिंबो नै गोरलै गोरलैसो दायो बांद्राय राथ'वाखै नैबेहायबो दङ नारें खागजिया आं बेखौ बांद्राय लांला र' लेवार्डफोर थालाबायनो हागौ नैबे देरबाय एसे नैबे गिदिरखौ लानोसै एसे गिदिर थाइसे थाइनै खानसै र' साला नैबे गिदिर एसे थाइसे खानसै थाइनै खाबाय अ देरमारबायथ' नै साला बांगालनि जादा बिराद हारामि बिसोरो खोजिमाया बासा लायो थांसै दायो जाबाय नैयाव बिराद थाइदों थाइजौ फिथाइया नैबेयाव हायस दं आरो ना गाहाय गाहायथार बिफाङा नै गाहाय गाहायावनो थाइदों खाबानो मोनजागोन आयौ सयथिबो र' देरबा जाफैनांगौ आं दायो लाखांबाय नारेंखौ थाइनै आसुगुर फुनायावसो खामानि होयो बे आंनो बांसिन जानायाव बांद्राय खामानि होआ हामफेयासो जायो बिदिखौ साला अख्राङा नै साना सान्दुंआनो दुंनो रोंला या हले मले गाइस आं दायो इंलिश मेकार जादों आरोना दसे सम हामफेया फकरि सावदों र' मोनदों ना मोनाखै नायहैनो आं दारिखौ सिनजाबाय आं लोगोफोर नोंथांमोना दारिखौ सिन होनबाय थायो ओंखायनो सिनजाबाय आं ले हामफेया दाबो संमाराखै नालाय आंनि बाहागो सामब्राम होलायलायनानै सां बुरिया लगायना गालांबाय आङो एकदम जानो लुगैना थानो हाथारला इखो जाया आङो गोखासो बिदिया सामब्राम होनायासो गोथाव वाव जानोसै टेस्टिनो साया मोनदों ना मोनाखैथाय अ तेजपात होलायदों माथो तेजपात टेस्टि जाखासिगोनलै सयथिबो माइरे लागाव बङाइगाव दे थाब मोनहोदो थाब ओइ बनखौ थाब थाब होना होब्रा थाब थाब जानायनि हामफे आयौ बिमा सयथिबो नै गोलोमफ्रुजोबलायबाय माथो नोंलाय र' फुगारनांसै आयौ हाबाब मोनजागौबानो मा मोनजानो जल्दि जानो लुगैथारबाय आं वाव पकरि हिट दे जल्दि रागा जोंनिया मोसेसो जालायथारदों संनांनायखाय मोनहां जाबाय आंना पकरिया माला मोनजाबावगोन बैखौ मोनसे साखिनायबावनोसैलां ए मालायनि बाखै लासिनखा वाव पकरिया नै जि बरिया जाबाय जानोसै दायो सामब्रामनि बियो आं सामब्रामनिखौसो जायो ओरैनो हामफेया सावबावगासिनो दङ गोलोमफ्रुजोबबाय आयौ नै वाव हिट tamam लागाव बङाइगाव बिदि खामनायखौसो गोथाव मोनो आं आयौहाय मा दै जब' गांजे गावल' जागासिनो मालायसो होनबा नोङो नङा बारो होनबाबोथ' खुगाया बेलेग बेलेग ना पकरा